नैबे भिडिअआ बर'फोरनि थाखाय स्पेसियेल जानो हागौ। मा स्पेसियेल आं नोंथांमोननो खिन्थागासिनो दङ। जोंहा सासे लिडारनि बोदै खोथा, आं नाम लाला, खिन्थु नोंथांमोना एसेबाबो क्लु मोननो हागौ। आरो जाय खालामजादों, सोमोन्दोआव आब'सो जागोन ना बिनानावसो जागोन, गथ' गोनां जाय खालामजादों, बेबो सानसे समावहाय निस्सय भिडिअ ओंखारबोनो हागौदां होननानै आं सानो। मोनसे स्पेसियेला जाहैबाय, बेखौ खिथाग्रोनोसै। जोंहा कामरुपावहाय बा गुवाहाटियाव मोनसे नारेन्द्र मदिया आप्रुभ खालामनानै हरबाय होननानै बिग एनाउन्समेन्ट होदों जोंहा सिएम हेमन्त डक्टर बिश्व शर्माया। दा बेनो जाहैबाय IIM, Indian institute of मेनेजमेन्टखौबो मोनबावनो हाबाय होननानै बिग एनाउन्समेन्ट होदों। दा गुबुन फारसे नायनो थाङोब्ला जोंहा बिटिआर एकर्डजोंबो गोबांथार इनस्टिटिउसनफोर मोनदोंमोन, इभेन रेल कारखाना मोनदोंमोन, बड'फानि नामावबो इउनिभारसिटिस, स्पर्टसनि इउनिभारसिटिस, आरो लोगोसे भैरबखुन्द'आवहाय ओरै जोंहा बरमाजोंहाय मुसलपुरजों गोबांथार बायदि बायदि जों बिटिआर एकर्डनि जाय लेखामोन बेयाव लिरनायखौ नुदोंमोन। नाथाय बेफोरो उमुगाव दंखायो, उमुगाव दंखायो, उमुगाव दंखायो होननानै केन्सेल जाजोब्बाय होननानैबो जों खोनानो मोन्दों। अब्ला जोंनि एरियायाव गैया। दा आसामावनोब्लाबो गुवाहाटियावसो मोनबाय मोनसेबाव IIM, Indian institute of management. बेबायदि बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? जिखुनु जा, मोनसे खोथाया जाहैबाय, दाख्लैहाय सासे आइजो उन्दै गथ'खौ बामनानै लानानै थांदों। बामनानै लानानै थांनानै सासे लिडारनि खाथियाव थांदों। न'खरनि प्रब्लेम, दुखु खस्थ' माखासे मानि भुगिनांनाय बेखौहाय फोरमायहैदों। एसेसो, बारा नङाब्लाबो एसेब्लाबो अनसुंथाइ मोनगोन साननानै। दा बावहाय गोबांथार सोद्रोमाफोर, सुबुंफोर दंमोन। बे सोर लिडार, गोबाङा एसे मिथिनो हागौ आरो लिडाराबो नायदोंबा भिडिअखौ निस्सय गावनाव नांहैगोन बेयो। ओमफ्रायहाय बे हिनजावा गथ' बामनानै थांदों, गथ' गोरलै गोनां थांबाय। माखासे मानसिफोरबो दङ बे समाव। दा बेयावहाय बेनो मोनसे जारिमिन खोनासंहोबाय लिडारा। मोनसे समाव जोंबो दुखु खस्थ'जों देरबोनाय, गोबां खस्थ' खालामबोदों, रायजोनि थाखाय मावबोदों, ओंखारबोदों। जों रावनावबो बेबायदि बिबायनानै मोनाखै। जोंबो बिराद खस्थ'जों फैनानैसो, हामा हाथा सौसिबोनानैसो दिनै नैबे पजिसनाव, नैबे मासिखौ मोनफैदों। नोंसोर मा बिबायनोल' रोंगौ नामा? आं नोंनो जेबो हरनो हानाय नङा, नों मोनलांनाय नङा। खस्थ' खालाम, खस्थ' खालामाबा जेबो ओरैनो फैया। जोंबो दिनै जे पजिसनाव दंफैयो, ओरैनो सफैयाखै। नैबे जाहैबाय सासे लिडारनि राव। नैबे खोथाखौ मोननानै उन्दै खुदिया गोनां, खुदियाखौ बामदों, रुखु रुखु मोदैजों बे हिनजावा ओंखारबोफिनदों। बेबायदि हिस्ट्रि बा जारिमिनसो फरायनानै हरजानानै। थ' बैफोरबायदि लिडारखौ जों मानो सायख'दोंमोन? दिनै मुं लायोब्ला दावराव जागोन, लाथ'ला जों, लानांला। गोनां जायोब्ला, सम फैयोब्ला आं सानो बै आइजोआ, बै हिनजावानो मोखां बिजाबफ्राव फैनानै बा ससियेल मिडियायाव फैनानै बे गावनो बुंफैगोन जानांगौ। बे आब'आ बा बिनानाव जागोन, आं बुंला। थ' बेबायदि थ' मोनसे समनिफ्राय हारिनि थाखाय नांबोनाय, स्ट्रागोल खालामबोनाय नैबे लिडारा नैबे बाथ्राखौ बुंहरदों। थ' बै हिनजावासो मिथिसिगौ, न'खराव ओरैबायदि गेदेर प्रब्लेमखौ लानानै राव जेरावबो हालाय हाफाय जानायखाय बै लिडारनि आथिं हमनो थांबोदोंमोन, नाथाय बिदि खालामजाबाय। दा बेफोरबायदि लिडारखौ नोंथांमोना मा होननो सानो? आं मुं लाया दिनै, खायफा एसेबाबो हमनो हागोन सोर बियो। जौसिनाव थानाय गेदेर लिडार बेबो सासे सोर जाथावथाव बे आरोना, बेखौनो फोरमायबाय। आपडेट लाबोगासिनो दं। नेटवर्क बिराद खाराबमोन नालाय, गाज्रि, मोनसे बेलेग जायगायावसो फैदों। आं दोनथ'बाय।